कैलाजुलि रौनिया फोथाराव खुंनो लानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरसालिया जथुम्मा सानथामनि हाबाफारि बावहाय सेथि सान आरो नैथि सानाथ' बाबेनलांबाय दिनैहाय थामथि सान आरो जोबथा सानानो दिनैहाय जोङो फारियैहाय खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे थांखि लानानै जोङो हाबा मावबाय थाबोदों। गुबैयै खौसेथि बर' सुबुं आफादहा गासै मोनगु दाबि दङ। बे दाबिफोरनि गेजेराव से नं दाबियानो जोंना बर' कालचारेल अट'नमास काउन्सिल दानाय आरो बियो बिटिसिनि बायह्रायाव थानाय बर' 10 लाखनिबो गोबांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय मोनसे सेटेलाइट कनसेप्टनि अट'नमास काउन्सिल दाबिखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा बे दाबिनि सायाव सरकारनि जि मोनसे पजिटिभ रेसपन्स जोंनो होबोबाय थानाय बे दिनैबो दङ। नाथाय मावफुंनानै जि समावहाय जों हास्थायदोंमोन बेबायदि जायाखै। सरकारा दाबो जोंजों सावरायगासिनो दङ आरो थाबैनो होगोननि बाथ्राखौ बुंदों आरो फैगौ फेब्रुवारि मार्च दाननि जि एसेम्बलि सेसन जिरायगोन बावहाय जि मोनसे बाजेट सेसन जागोन जोंनि बर' कालचारेल अट'नमास काउन्सिल बिल लाबोनायनि बाथ्रा दङ बेखौ जोंनो बुंदों। बे हिसाबै जोंबो आसाबादि जों मिजिंथिदों जे जोंनि दाबिया थाबैनो जाफुंगोन। मानोना गोबां सम जोङो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंहाय बाहागो लाबोनायनि गेजेरजों जों रोखा जाबोबाय। मोनसे समावहाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव BS एकर्ड जालांदोंमोन जों बयबो बेखौ मिथिगौ। बेनि उनाव BLTनि हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों 2003 मायथाइयाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि उनावहाय जोङो रोखा जाबाय जोंनि संकष्ट सदियासिम बर' रायजो मोननांगौआ मोगथां जानाया गोब्राब। जायनि जाहोनाव जोङो BTCनि बायह्रायाव बुंनो थाङोबा क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लानि अनगायै बायह्रायाव जेसेबां आसामाव जिल्लाफोर दङ बावहाय बर'फ्रा गोबां अनजिमानि 10 लाखनिबो गोबांसिन थानायलाय जोङो जेबो राजखान्थि बेंखनथाय मोनाखै। जोंनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि समाजखान्थि जौगाहोनाय जों जेबो खाबु मोनाखै। बेनि गोनांथिखौ नायनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों बा माखासे बर'नि गौथुमारि बर' थुनलाइ आफादफोर आइजो अनसाय आफादजों रायज्लायबोबाय थादोंबो। जोंनि दावगानायनि सायाव जों मावनो लानायनि सायाव जों बिथांमोननोबो फोरमायबोदों आरो बयबो बावहाय एकमत जे बर' कालचारेल अट'नमास काउन्सिला जानांगौ आरो जि जानांगौ मोजां जानांगौ आरो बर'नि जि मोनसे संजिरायरि मोन्थाय नागिरनानै जोङो सोमावसारबोदोंमोन बेयो जोङो लुबैनाय बायदि जायाब्लाबो एसेब्लाबो बर'नि जि मोनसे गोग्लैसोनाय रांखान्थि हालोदानो जा सोलोंथाइ दिगावनो जा मोनफ्रोमबो दिगावनो जोङो एसे एनैबाबो दावगानो हागोन आरोखि। आरो बिनि अनगायैबो जोङो गोदानै माखासे मावनो आखायाव दा लादेरदों जे सनितपुर जिल्लायाव गुबैयैहाय MP बिसायख'थि फैयोब्ला आरो MLA बिसायख'थि फैयोब्ला जोंनि नैबे सा बाहागो धेकियाजुलिनि सा बाहागो बा सथियानि सा बाहागो राङापारानि सा बाहागोआव थानाय बर' ओनसोलाव दिनैसिम पन्सायत सिस्टेम गैया। बे पन्सायत खुंथाय सिस्टेम गैयैखौ जोङो दाबियाव दैखांना लादों दा सरकारखौ नारसिननो होननानैहाय दाफुंना होनांगौ। मानोना पन्सायतनि गेजेरजोंहाय जोंनि गामियारि जौगाखांनाय गोबां हाबा मावनो हानाय जायो। बे खाबुखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ बबे जाहोननि थाखाय हाग्रा ओनसोलनि दहाय होनानैनो जानो हागौ बे खाबुखौ होआखै। नाथाय बेबायदि गोबां बिदिन्थि जों होनो हायो। जोंनि धेमाजियावबो धेमाजि जिल्ला गलाघाट जिल्ला माखासे फरेस्ट एरियायावबो पन्सायतनि बेबस्था दङ। ओंखायनो बावहाय जायनि जेबो बाथ्रा थानो नाङा। मानोना MP बिसायख'थि फैबा बे भटार्सफोरनिनो भटखौ लाखानाय जायो आरो MLA बिसायख'थि फैबाबो बे भटार्सफ्रानो भटबो होयो देरहाहरदोंबो। दा बे हिसाबै पन्सायतआ थानो नाङा होननायनि बाथ्रायानो थानो नांखाया। दा ओंखायनो सरकारखौ जों बे आयदायाव नारसिननाय जागोन। आरो हा हुनि जि बाथ्रा फैदों हा हु फरेस्ट एरियाना दिनैसिम मियादि पाट्टा मोनाखै। FRCनि प्रसेसा सोलिगासिनो दं। GPS मेपिं खालामनाया सोलिगासिनो दं। मानोना चन्दन ब्रह्म बिथाङा नाजागासिनो दं। दा बे हिसाबै जोङो बारा गोबाव हयथ' नांनाय नंला। हा हुनि जि मोनसे जेंना दङ बेखौबो जोङो मोनसे मोजां सुस्रांनायावनो लाबोनो हासिगोन। आरो बेजों लोगोसे मोनसे गोनांथार रिजलिउसनबो जों लाबावदों बे खेबनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मायावहाय। बे जाहैबाय आसामाथ' दैबाना लोमफ्लायबाय थाग्रा मोनसे रायजो नङा होमबा। बे हिसाबै आसामाव दैबानाजों लोगोसे हाब्रां खुरखानाय जि एर'सन जायो बेनि रैखाथि नागिरनानै बे हाब्रां खुरखानायनि
जेंना सुस्रांनायनि जि मोनसे लामा नागिरनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा दै बाना आरो इर'सन प्रटेक्सननि नामावहाय जोङो मोनसे दाबिबो दैखांफाना लाबावबाय। बेनि थाखाय जोङो बाथ्रा बुंलांबाय थागोन, आवाज होलांबाय थागोन, बेनि थाखाय जों खामानि मावलांगोन। बेखौबो जों दैखांना लाबाय। गोदानै बुंनो थाङोबा बे मोननैखौ जों सोदेरना लानाय जायो। ओरैबाबो खौसेथि बर' सुबुं आफादा गासै मोनगु दाबि दंखायो। बे हिसाबै जोङो मोननैल' जों गोदान दाबि सोसनना लानाय जादों बुंनो थाङोबा बे आरोखि। बे जथुम्मानि दिनै जोबथा सान गेवलां मेल जुथुमगोन बेवहाय हाबाफारि बायदियै गेवलां मेलाव आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म, WPT आरो बिसि मिनिस्टार बिथाङा सफैगोन। बेजों लोगोसे रायजो सभानि MP मानगोनां बिश्व दैमारि बिथाङाबो सफैगोन। आरो जोंनो दा फुङावसो कनफार्म खालामना हरदों, रोखा खालामहरदों आसामनि फाइनेन्स मिनिस्टार, हेल्थ मिनिस्टार आरो PWD मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो सफैनायनि बाथ्रा रोखा जाबाय। बिथांमोनहाबो जोंनि गेवलां मेलाव सफैनानैहाय गावसिनि फोरमायनो गोनां सरकारनि जोंनि जेंनानि सायाव, जोंनि इसुनि सायाव, जोंनि दाबिनि सायाव जि मोनसे रायजो राजानो बुंफैनो गोनां बाथ्रा दं, बिथांमोनहा बेवहाय बुंफैगोन, रोखा बुंफैगोन। बेखौ जों मिजिं लादों। बे हिसाबै दिनैनि गेवलां मेला खोब ओंथि गोनां जागोन। ओंखायनो जोंनि खावलायनाया बे जे नोंथांमोनखौबो जोंनि जे रादाबफोर बावहाय जि मोनसे मन्थ्रिफ्रा बा MP बिथांमोनहा जि बिबुंथि लाखिगोन बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां मोनसे फकासिं खालामनो हायो, बेखौ जोंनि खावलायनाय थाबाय। थेंक इउ।